खिजिमा बिदै हानदों खिजिमा बिदै खिजिमा जादोबा अरजाखागोन खथ'र' आजादि मोनजादो रमायायो Ih dong kuma. Ih mila mili lah. Ang nudu na nung sutu nuk yakin na. Ang nudu negen ta. Ang nudu negen mat gaza bra. Ana orale. Dong ya bide ini mela. Beca kah sini ni. Ini urai sini nanggu. Adai yang thalai he. Adai. Raga जोङो दङ ना दङ निलाय थाबो रेबनायनि आन्थाया ओंखारगोन ना ओइ बिमाखौ बोफाजोबनांगौलै आयौ माथो एसे गोरलै इंखुर गोजा मा बिदिदोंमोन ना मा बिदिदोंमोन फाना बिदिमोन ना Seram plastik boleh tarik. Izin dan marah aja kan. Tunggu aku mana? Bersih apa ini? Dah bersih. Mencing lagi mana tajunya? Siapa banding itu sih? Kayaknya sih. Nah, lagi per kizima bidi kizing abur saya ini membayar na. Ada kisi zagan ya. Bursa. एवनोसै बेखौ दा नोरसिंजों एवगोन आं लोगोफोर आंहा थाइगिरजों ना संदों आरोना नै थाइगिरखौ हाना लाखाबाय नै थाइगिरजों ना संसै आंहा दिनैयो गोबाव जाबायमोन थाइगिर ना मोनजायैया नै थाइगिरखौबो हाना लाखाबाय ओमफ्राय दा संसै आरोना बिराद सान्दुं गोसा ओंखायनो थाइगिर रोसि लोंसै दिनै नाजों जाबाय खिजिमा बिदैयानो मोनबाय नोरसिं बिलाइजों एवदों आङो बेसे मोजां आं इदि फ्राम फ्राम एवनायखौ मोजां मोनो गोथाव जायाखै आरो नै साखिग्रा फैदो जानाव हानग्राया बिसो लोगोसे नै बैसागोनि बेखेवसिगोन आरो इयो गिलासावसो लाखायो बिराद सान्दुं ना खिजिमा बिदैजों बिराद मोजां जादों सानखादों आङो माबाखौ मोनग्रोगोन बायदि मोनदों